गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनि थ्रुयै रायजो राजाखौ खुलुमग्रोबाय। दा दिनैनि जे जोंना भट होनो थांगासिनो दं, बे बुंनो थाङोबा 18-19 बोसोरनि उनाव दिनैसो फार्स्ट, माने बिनि थाखायनो पाब्लिकआ आगोलनि बायदि नंला, दा गासिबो कनसियास जोबसै। दा बे हिसाबैनो गाव गावनि पार्टिखौ देरहाजानो लुबैनानै दा बेयावबो बयबो माने प्रेजेन्ट जानायखौ नुनो मोनदों आरोखि। जों नुनो मोनदों बेयाव नेराबाव माने 80%ना भटआ कास्ट जागोन आरोखि। दा देरहानायनि खेथ्रआव आंखौ सोंदों, देरहानायनि खेथ्रआव केन्डिडेट हिसाबैथ' प्रत्येकआनो गाव गावनि मिजिंखौथ' नेगेटिभ एन्सार होनाय नङा। थिग बेबायदिनो आंखौ जेला सोंदों, आंबो 100% जोंनि पार्टिया जे देरहागोन आं बेखौ मिथियो। जों फिथाइ हान्जानि जोंनि हान्जाया फिथाइ सामथाइखौ लानानै जोङो बे सावगारिखौ लानानै गेलेदों आरो जोङो जेबायदि नुदों जे जोंनि ओनसोलनि रायजो राजा सिगांनि BODनि जे सोद्रोमाफोर बिथांमोनहा बे समाबाय समितिखौ लानानै गोबां माने केलेंकारि खालामनाय आरो गाफालिथि खालामनाय बे खेथ्रखौ नायनानै सोलायनायखौ लुबैदों। ओंखायनो सोलायनाय खेथ्रआव जोंखौनो आरो जोंनि टिमा यां माने टिम, ओंखायनो जोंखौ माने BODआव सोद्रोमा हिसाबै लाबोनो रायजो राजाफ्रा सांग्राङै भट होफैदों। बिथांमोना आगोलनि खामानि मावनायाव जितु न' लुनायनि खोथा बुंदों, खायसेबो रां जाथ'वाखै होनना बिथांमोना बुंदों, बेनि सायाव मा बुंदों? बेखौथ' माने बिथांमोना नंखाय बुंदों, जोङो बेखौ बुंनांगोन। माने बेयाव अडिट रिपर्टआव जोङो मोनो बिथांमोना माने आरो बिथांमोननि मानसिफ्रानो माखासे समाव गोबां रायलायदों जे माने बेखौ नाबार्डनिफ्राय 35 लाख 35 लाख बेवहाय मोनबोदों बे न'खौ लुनो थाखाय। आरो जोंनि फुन्जि जे समाबाय समितिनि जे फुन्जि बेखौ 48 लाख बेवहाय खरस जादेरबाय होननानै हिसाब होदों बिथांमोना। बेवहाय माने बहुद कारापसन दं आरो बे न'आ खमसे खम माने बे 35 लाखआवनो कमप्लिट जानांगौ। बिथांमोना आरो बुंदों जितु नैबे समाबाय समितिखौ आसामनि मादावनो बयनिख्रुइबो जौसिन बाहागो आवग्रिनो हादों होननानै बुंदों बिथांमोननि मावनायनि गेजेरजों। बियो रेकर्ड हिसाबै बेखौ लांदों आरो नुदोंबो जोंबो, नाथायबा सिङावबो माखासे गेसाव दं। बे बाथ्राखौ बुंनांगौबा माने मा होनो, जोङो जोंनि बे नामाव गाखोखानायखौ एसे बरनामबो खालामनानै लानाय जायो। आं बुंनोबो बायो, थेवबाबो खिन्थु रायजोआ मिथिनांगौनि खारनाव एसे बुंनांनोबो हागौ। मानोना जेखिनि जोंनो एपेक्स बेंकआ बे समाबाय समितिनो लन हरो आरो बे समाबाय समितिया बे दायथ'खौ लानानै जोंनि ओनसोलनि रायजो राजाफोरनो माने KCC लन सारनानै हरो। दा बेवहाय खिन्थु नाथायबा बोखांनो हायाखै, गोबां रां गोदोनानै दं। दहाय अडिट रिपर्टआव अडिटारा फोरमायदों जे माने बे लन लाग्रा बिथांमोना सुख'आबा बे माने समाबाय समितिया मोनसे थैनायनि लामायाव दं होननानै रोखायै अडिटरा फोरमायदों। बिथांमोना गमामायै देरहानानै बेखौ सामलायनो मोनोब्ला रायजो राजाफोरनि थाखाय बा आबादारिफोरनि थाखाय माबायदि खामानि मावगोन? जोङोथ' बिराद मोनसे मोजां प्लानिं खालामदों। जिहेथु बे समाबाय समितिया समाबाय समिति हिसाबैबो मोजाङै जौगानांगौ, लोगोसे बेयाव थानाय शेयार हल्डारफोर, बे शेयार हल्डारफ्राबो बिनि गेजेरजों हेफाजाब मोननानै गावबागाव आर्थिक अबस्थायाव मोजाङै जानांगौ, स्ट्रं जानांगौ, थांनानै थानायनि लामाखौ आरजिनानै लानो हानांगौ। बेबायदि हेफाजाब होनो होननानै जोङो सिन्था खालामदों। रायजो राजानि थाखाय मा सुबिदाफोर दं? रायजो राजानि थाखायथ' नोङो बिनिफ्राय जोंहा गिबियावनो जोङो PDSनि बाथ्रा, जोङो रेसन मोनजानायनि बाथ्रा बे फैबाय। आरो जोंहा गोबां माने लन, बेवहाय रोखोमथामसो लन दङ। बे लना माने रायजो राजाखौ माने डेभेलप खालामनायनि थाखाय माने बाङाय सुद, एकदम खम सुदावनो बे समाबाय समितिनिफ्राय बे रांखौ लन हरनो माने हायो आरो जोंनि आइ आफा रायजो राजाफ्रा लानो हायो। दा बे खम सुदखौ मोनोब्ला जोंनि आइ आफा रायजो राजाया गावनि जे मावनो लानाय थांखिफोर बेखौ जाफुंसार होनो हायो। बेसेबांसो पार्सेन्टआव देरहागोन बायदि आसा खालामदों? जोङो माने 80%आ सियर। आगोलनि सामलायगिरि होननानै जों बुङोबा मानोना आंनो सिगाङावनो चेयारमेनखा, भटखौ साननानै लाखादों। आगोलनि सामलायगिरिया जोंनि मानसिया आंनोखा, सोरजों आंनि चेयारमेनखा। सिनायजोबखायो, दा 5 जोंखौ सोर बोसोर सापर्ट खालामगोन जों सामलायनानै मिथिजोबखायो। बा बे जों 80% एबा देरहानाया सानद्रि सियर। बर समितिखौ 5 बोसोर खुंनानै जा जोंनि BODआ माने जोंनि आंनि चेयारमेनशिपनि आन्दाराव जों ओरैबायदि इउनिटि मोन्दों, एकता मोन्दों बा खौसेथि मोन्दों, बिनि थ्रुयै जोङो जेसेबां डेभेलप खालामनांगौ बे डेभेलप खालामनो हादों आरोखि। मानो होनबा डेभेलप होननानै बुङोबा जोङो ससाइटिखौ बेखौल' सिगां जों मिथियोमोन जे माइरं लाबोनाय, संख्रि लाबोनाय, दालि लाबोनाय, राननाय होनाय बेखौनो जों सानोमोन। खिन्थु जोङो जेब्लानाखि जोंनि पिरियडनि फैबाय, जोङो एसे माने माबाखौ पेटार्नखौ चेन्ज खालामदों आरोखि। चेन्ज खालामनानै जोंनि पिरियडआवनो जों ओरैबायदि खालामदों, जोंनि जिहेथु जमा डिप'जिट मबिलाइजेसनाव थाखा दङ, बे थाखाखौ लानानै जोङो बेसरबो बायदों, ओमफ्राय अनेकथा माइ बायदों। बेबायदिनो बायनानै जोङो से मोननै बोसोराव जोङो 6-7 लाख थाखा इनकाम खालामनो हादों आरो सर्ट पिरियडनि थाखाय।
दा थिग बेबायदिनो जाहा देग्लायबो 55 लाखसोनि बेसर दं बेसराव ओरैबायदि केपिटेल जानानै दं जोंहा माने दानि मार्केटाव जों जि रेटै बायदोंमोन बे रेटै जोङो माबाखौ प्राइसखौ मोनाखै बेनिखायनो जोंनि माबायाव स्टकआवनो दं आरोखि आरो फारसेथिं जोङो ओरैबायदि खालामदों जोङो खालि माने कपारेटिभ ससाइटिनि डेभेलपखौल' नायाखै जोंनि एरियानि जेसेबां माने कृषि कर्मिफोर दं कृषकफोर दं बिसोर जाहाथे माने एसे एनै हेल्प मोनोब्ला थाखा फैसा मोनोबा एसे माने बांसिन डेभेलप खालामनो हागोन बेखौ मिजिं थिनानै जोङो ओरैबायदि खौसेयै नेहाथारिनि दैदेननायाव आसाम कपारेटिभ एपेक्स बेंकखौ खावलायनानै जोङो बिदिनो अनेक लाख नट अनलि लाख क्रर थाखा जों लाबोदों आरोखि थांनाय बोसोरावबो जों 7 crore 88 लाख जों लाबोदोंमोन जों बेखौ 90% रिकभारि खालामनानै जों आरो 9 कौटि 33 लाख 100 थाखा जों लाबोनानै पाब्लिकनो जोङो डिस्ट्रिबिउट खालामदों आरोखि माबायदि नोंथांमोना देरहायोब्ला बा बे समबाय समितिखौ सालायनो मोनोब्ला आगामी दिनाव रायजो राजानि थाखाय बा कृषकफोरनि थाखाय माबायदि खामानि मावो बेनो जिहेतु जोंनाव एक्सपिरियेन्सआ फैबाय आरोखि माबायदि मावोबा सोरखौ कनभिन्स खालामबा सोरखौ कन्टेक्ट खालामबा ससाइटि डेभेलप जागोन बा पाब्लिकआ हेल्प मोनो जों बेखौ मिथिगौ मानो होनबा जोङो ओरैबायदि माने जों खौसेथियै जायो नट अनलि कपारेटिभ एपेक्स बेंकनि जों नाबार्डनिफ्रायबो नै जोङो दा नोंथांमोना नुनो हागौ माबा दं नाबार्डनिफ्राय रुरेल हाट मोननाय नाबार्डआ जोंनो 10 लाख हरदों आरो जोङो 2 लाख होनानै 12 लाखनि जों बिल्डिं बानायदों आरोखि आरो थिग बेबायदिनो नैबे जों जि माबा दं जोंनि गडाउन नुदों बे गडाउनखौबो मालाय बायदिबा थाखा फैसा जाजोबनानै सेस खालामगोन खिन्थु जोङो 50 लाख माने गावनि जोंनि कपारेटिभ ससाइटिनि थाखाजोंनो 50 लाखनि जों बे नोंथांमोना जे नुगासिनो दं फ्रन्ट आइ उइटनेस बे बिल्डिंखौ जों फसंदों आरोखि आरो दा माने बिदिनो जगाजग खालामनानै दा थारमाने जेरै टयलेट लेट्रिन बेबायदिखौ जों बानायगासिनो दं दा मानो होनबा बे बुस्थुआव कपारेटिभ ससाइटिया ओरैबायदि जोंनि रुनिकाटा सान्टिपुर कपारेटिभ ससाइटिया नट अनलि बिटिसि आसामावनो फेमास बयबो मिथिगौ रुनिकाटा सान्टिपुर कपारेटिभ ससाइटि होननानै बेनिखायनो जिहेतु नामा जाखाबाय बे नामखौ जोङो आरो जौसिनाव लांनो थाखाय जों नाजागोन आरो नाजाबाय थागोन आरो आंहा कनफिडेन्ट दं जों सियर देरहागोन बेनिखायनो साबसिन जोङो डेभेलप खालामनो जोंहा बेखौ मिजिं दं आरोखि